हेलो लोगोफोर गासै नोंथांमोनखौ आंनि जारा पाग्ला क्रिएशन इउट्यूब चेनेलाव बरायलायबाय। नोंथांमोन बड'लेण्ड एफसिआवथ' दासान्दि एकदम सुपार प्लेयारफोर फैगासिनो दङ। नायदोंना नोंसोरो आरो मिथिगौना बिसोरो सोर सोर माबायदि गेलेयो बिथांमोननि रेकर्डफोरखौ नायदोंना नोंथांमोना? दा जों नुदों नेपालनिफ्राय माने प्लेयार फैदों नेपालनिफ्रायबो। नेपालनिफ्राय फैनाया जाहैबाय अरन थापा नङा होमबा? बिथांखौ जों नुदों आरो बिथाङा जयेन जाबायबो, बेखौबो जों नुनो मोनबाय। बिथाङा अरन थापाया बबे एफसिआव गेलेगासिनो दंमोन, बिथाङा माबायदि प्लेयार? दा बिथाङा सासे स्ट्राइकारानो बिथाङा। दा ओरैनोथ' मिथिनायाव बिथाङा नेपालनि आरो बिथाङा ओरैनो जोङो नायब्ला नुयो बिथाङा हिमालयान एफसिआव गेलेयोमोन आरो। हिमालय एफसि बे सिक्किमाव दं नामाथाय, बे टिमा सिक्किमाव थायो जानांगौ। दा बे आरो अरन थापानि सिनायथिया बे आरो बिथाङा हिमालयान एफसिआव गेलेयोमोन। दा बिथांनि गेलेनायखौ जोङो जोबोद नायनो गोसो जाबाय, गोसोआ दुंबाय जोंहा नायनो। दा नेपालनिफ्राय माने लाबोबाय बड'लेण्ड एफसिआ एबार। आरोबाव बेजों लोगोसेनो जोंहा नै दिल्ली प्रिमियार लिगनि टप स्करार बिथां सिद्धार्थ मामोन बेयो, किसि ना मामोन बिनि टाइटेला। दा बिथांखौबो जों नुनो मोन्दों। बिथाङा दिल्ली प्रिमियार लिगनिनो टप स्करार बाव नङा होमबा? अब्ला बिथाङा माबायदि प्लेयार जानो हागौ? दा बिथांखौ बड'लेण्ड एफसिआ लाबोबाय। बड'लेण्ड एफसिआव बिथाङा अलरेडि जयेन जाबाय। दा अब्ला जोंहा एबारनि खेलाया सुपार हिट जागोन। बड'लेण्ड एफसिनि खेलाया साबसिन जागोन, बेखौ जोङो एसे आसा खालामहरनो हायो। बिदिनो जोंहा आरोबाव जोंनि माखासे मोजां लकेल प्लेयारफ्रा एबार बड'लेण्ड एफसिआव फैफिनबाय। जेरै एग्जाम्पल हिसाबै जों बुंनो हायो सोनोममोन नङा होमबा? सोनोममोना सिगाङाव गेलेयाखैमोन, खिन्थु एबार ट्रायलाव बिथांमोना फैनानै बिथांमोना बड'लेण्ड एफसिआव जयेन जाबाय। दा सोनोमजों लोगोसे सितुमोनहाबो बड'लेण्ड एफसिआव दङ दायो। दा जोबोद मोजां मोनदों बिथांमोना बड'लेण्ड एफसिआव जयेन जानायखौ, बा बड'लेण्ड एफसिआव एबार जे बिथांमोना बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेनो साखाफारा जादों, बेखौ जोबोद मोजां मोनदों। आरो बिथांमोनाथ' जोंनि जायगा खाथि खाला जायगाफ्रावनो गेलेग्राखा, जोंनि बड'लेण्ड हालामनिनोखा। दा बड'लेण्ड एफसिआव प्रेक्टिस खालामनाय लोगो लोगो बा बड'लेण्ड एफसिआव जयेन जानाय लोगो लोगो बिथांमोना एसे आपडेटसिन जासिनबावसिगोन, बिथांमोना इयुनाव आरो मोजांसिन जानो हाबावसिगोन। दा बेनि थाखायनो बिथांमोनहा जयेन जादों, बेनि थाखाय जोबोद मोजां नांदों। आरो बिथांमोननिसिम रोजा साबायखर बावहरबाय। आरो नोंथांमोना जाहाथे मोजाङै गेलेयो बड'लेण्ड एफसिआव थानानै, आरो बेबायदिनो नोंथांमोननि गेलेनायफोरखौ जाहाथे आपडेट खालायलायनानै लानो हायो, बेखौ आसा खालामबाय। दा बे बड'लेण्ड एफसिआ मोनसे मोजां प्लेटफर्म होननानै बुंनो हायो नङा होमबा? गावनि गेलेनायखौ आपडेट खालायनायनि। दा बिदिनो जोङो ओरैनोथ' प्लेयारफोरनि बेलायाव बे सानै, बेनिफ्राय बे अनला दाउआबो मोनफैगोन ना मोनफैयाखै बेखौ मिथिया, बेखौ नुनो मोनथ'वाखै। खिन्थु बिथाङाबो फैनो हागौ, जयेन जाफैनो हागौ। दा माबा मोनसे प्रब्लेम जानो हागौ, भिसा टिसा नङा होमबा, बेफोरनि प्रब्लेम जानो हागौ, बेनिखायनो सफैथ'वाखै खोमा। खिन्थु बिथांखौथ' इनभाइट खालायनाय बायदि नुदोंमोन। जिखियानो जाया मानो बिथाङाबो सफैनो हागौ। आरो बिदिनो बै सासेखौथ' जोङो मिथिखाबायानो, आं नामफोरखौ बारा गोसोआव थाया। बिथाङा राजस्थान इउनाइटेड एफसिआवसो बिथाङा गेलेदोंमोन। बिथाङा बै ब्लेकआ, बिथाङा राजस्थान इउनाइटेड एफसिआव गेलेदोंमोन आरो बेयाव नुनो मोनो बिथांखौ। बिनिफ्राय जोंहा नै जोंनि मस्ट पपुलार, जोंनिनो बर' फिसा हलिचरन नार्जारि, बिथाङाबो गेलेसिगोन। बेखौ दाखालि बिथाङा बुंनानै होखाबाय मिडियानि गेजेरजों। दा बिथाङाबो गेलेगोन। आरो बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायदोंमोन ना? दा बिथाङा बुंदों माने क'क्राझाराव जानांगौमोन दुरान्ड कापनि गेलेनाया,
नाथाय दुरान्ड कापनि गेलेनाया बेबाराव क'क्राझाराव जायैनि थाखाय बिथाङा एसे दुखु फोरमायदों बेखौ जोङो साइ स्टेडियामाव नुनो मोन्दों बिथांनि बुंनायनिफ्राय बिथांनि बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बिथाङा एसे दुखु खालायनायखौ जोंबो मिथिनानै मोन्दों दा बिथाङा जेरैबायदि बुंदों नंगौ नंनायालाय नङा होमबा सिगांनिफ्राय बे साइ स्टेडियामाव दुरान्ड कापआ जाबाय दंमोन नालाय एबार जायाखिसै बेनि थाखाय एसे बोरैबा नांदों आरो गोसोआव अब्लाबो जेबो नङा दुरान्ड कापनि गेलेनायाथ' जोबनानै थाङा इयुनफ्राव आरो लाबोफिनलायनो हागोन बेयाव क'क्राझाराव बानायफिनलायनो हागोन दा जेबो नङा बे एबार गुवाहाटीयाव थांबाय जेरावबो जानांगौ दाखालि आरो बेजों लोगोसेनो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो बुंखादों दा बिथाङाबो मोजां बाथ्रा बुंदों बबेबा क'क्राझारावल' जाबाय थानांगौ बेबायदि नङा जेरावबो जानांगौ नङा होमबा नंगौ नंनायालाय बै जायगानि मानसिफ्रा बै जायगायाव जायोब्ला माने खेलाखौ नायो बैसिनियावबो एसे खेलानि दोहौआ फैनांगौ बेबायदि आरो माने जेरावबो जेरैबो खेलाया जानांगौ बेबायदि आरो दा जियानो जाया माने जेबो नङा माने नायनो लुगैग्राफोरा खेला इन्ट्रेस्टेडफ्रा एसे खस्थ' मोनो आरो गोजानाव जायोब्ला ना थांनायाव फैनायाव एसे खस्थ' मोनो जोंना दा मस्ट लकेल मस्ट माने जोंहा फुटबल लाभारा दङ जोंहा क'क्राझाराव नङा होमबा बिथांमोना दायो गुवाहाटीयाव थांनानै नायहैनांसिगोन दा बेनि थाखाय बिथांमोना एसेबाबो थांलाय फैलायाव उसुबिदा जासिगोन सिगाङाव जेरै जायगायावनो थानानै नङा होमबा थाबायनानै थांनानै नायहैनो हादोंमोन बेफोराव बेबायदि नायनो हानाय नंला आरो खरसा जासिगोन आरो खरसा आरो खस्थ' बे जासिगोन आरो अब्लाबो थांनो हायाबाबो आजिखालिलाय मा नङा होमबा आजिखालि मबाइल इन्टारनेटनि जुग सापर्ट खालाय आरो बेबादिनो नोंथांमोना मा मोनथिनो लुगैदों आंनि चेनेलाव कमेन्ट खालायना हरबाय था आरो बेनि उनाव गोबां आपडेट दंबावो जोंहा खेलायाथ' 1 तारिखनिफ्रायसो दिनैसो 16 तारिख नालाय गोबां आपडेट दंबावो बिदिनो आपडेटआ फैबाय थागोन आपडेटनि भिडिअ'आबो फैबाय थागोन दायो बड'लेण्ड एफसिआव जइन जानो गोनां दंबावोबो जानो हागौ दा लासैनो बेफोरखौ जोङो मिथिलांगोन दा नोंथांमोना एसे गोसो गुदुं जा आरो नोंथांमोना एसे सापर्ट खालाय आरो जानला मानला रायलाबायनो नाङा रोङा माया दाउ खेला माबा खेला होननानै बुंनो नाङा नङा होमबा दा रोङाब्ला जायाखैबा माबोरै जानांगौ बेफोरखौ जोङो एसे माने बुंलायोबा बेफोरखौसो जोङो एसे सावरायोब्ला मोजां जायो आरो दा लोगोफोर अब्ला नोंथांमोना बेबायदिनो जेरै सापर्ट खालायगासिनो दङ बेबायदिनो सापर्ट खालायदो दा आंनि चेनेलावबो नोंथांमोना फैबाय था दा नोंथांमोना अनसायोब्लासो नोंथांमोननि